प्लिज नागिरगां अन्नानै आंनि फनखौ रिसिभ खालाम खेबसे। आं नोंखौ सिं जानानै फन खालामदों। नोंथ' खेबसे रिसिभ खालामनो हायोना? गेबगां खेबसे रिसिभ खालाम नोङो। नों जुदि आंजों रायज्लायाबा मा जागोन? आंहा मा जागोन? नों जुदि आंखौ नायनोनो हालाबा? जालांबाय बेफोरखौ बावलांनानै नों खेबसेथ' रिसिभ खालामनो हागौना। आरो आं नोंखौ सिं जानानै फन हरदों। देग्लाय माथो नोंसो आंखौ सिं जानानै फन हरोमोन। ओमफ्राय दा मा नों आंखौ एसेबो सैमारला नामा? नों जुदि आंखौ एसेबो सैलाबा आंहा मा जागोन गेबगां? आंहा न'आवबो आंखौ मोजां मोना, बाजै मोना, आदा मोना। दा नोंबो जुदि आंखौ सैयाबा आंहा मा जामारगोन जिउआव? अन्नानै रिसिभ खालामना हो प्लिज गेबगां। रिसिभ खालामा माथो। आं आइनो खिन्थाहैनि र'। आयै बिहामजो, मा जाखो नोंहा? मानो गाबखो? आयै, आं गेबगांनो इसेबां बार फन हरबाय, नाथाय खेबसेबो रिसिभ खालामाखै। दानैल' होबाय थादोंसो। मा? फन रिसिभ खालामाखै? ओहो आयै, ओहो। आं जोबोद दुखु मोनदोंलै। आं सिं जालायनानै फन हरदोंमोन, आइ मोनथिगौना? गावगायाथ' खेबसेबो हराखैयानो। नाथाय आं हरबाथ' रिसिभ खालामनांगौना। आरो खेबसे हरबा बेलेग। आं खनले हरबायानो थादों। थेवब्लाबो खेबसेबो रिसिभ खालामाखै। बे बान्दोर गथ'आलाय मानोथ' रिसिभ खालामाखै? खेबसेथ' रिसिभ खालामनांगौ। नङा, माने आदाया बाजैखौ थि रागा जोंना दंखोना, बेनिखायनो रिसिभ खालामाखै। मानोना बाजै, नोंहाबो एसे गोरोन्थि दङमोन ना। मानोना नोङो न'खौ नागारना थांदोंमोन ना। दा एथ'ग्रा गोबावनि उनावसो फैबाय। आरो आदाया नोंखौ लायनो थांनायाव नोङो फैयासैना। आरो फनबो खालामोमोननो, नों माथो दानै होबाय थायोमोननो। बेनिखायनो आदाया बेसेबा थि रागा जोंना दंखायो खोना। नंगौ नंनायालाय, गोरोन्थिया आंनिनोमोन। आङो आंनि गोरोन्थिखौ मानिना लायो। थेवब्लाबोथ' दा बे खेबसे रिसिभ खालामनांगौना। उनाव खालामगोन खोना दे, हरबाय थानाय नोङो। मेसेज हरब्रा, मेसेज वाट्सएपआव। आंनि वाट्सएपखौ ब्लक खालामना दोनदों बे गायदे। आंनिजों खालामबारा। नङाबा नोंसोरनो खिन्थादो आं न'आव फैबाय होननानै। आं दा हरथ'ला। जागोन दे बिहामजो, आंनो फन हरनानै दा खिन्थाहरगोन। औ जागोन दे आयै। ओमफ्राय नों खिन्थाबानो जाबाय आंनि गोसोआ सोलायबाय होननानै। आं आगोलनि बायदि नंला होननानै। सिगां जालांबाय बेफोर खोथाफोरखौ बावलांदो। दा नोंसोरो मोजाङै थालायलायदो होननानै बुंदो आयै। बिदि बुंबानो फन हरगोन खोनादे बियो। बिहामजो, जागोन दे, आं फन हरगोन दा। आयै, दानो हरनांगौमोनलै। दे दानो हर फनखौ। आं मबाइलखौ लायनि र', न' सिङावसो गारबोदों आं। गायदे थांलायनाय। बिहामजो, नोङो एबारनिफ्राय न'खौ नागारना थांनांला दे। मोजाङै मिलायलायना थादो आरो आबा गेबगांजोबो जेबो नांज्लायनांला दे बिहामजो। आयै, जागोन दे। आं एबारनिफ्राय जेबो नांज्लायमारला। आं मानिना लायो आंहा गोरोन्थि दङमोन होननानै। नाथाय दा आङो सोलायमारबाय आयै। आरो हाबा जाखांनायनि उनाव हौवानि न'आवसो थानांगौ, बिमानि न'आव नङा। नंगौथ' आरो बिहामजो, मालाबा आलासि जानो थांनाया बेलेग देनाय। आयै, आरो हाबा जाखांनायनि उनाव बिमानि न'आव थाहैबाथाय बिबाजै आरो बिदाफोरा बोरैबा दिन्थिबाय थायो। माने बोरैबा सैया खालामबाय थायो। आंनो खालामजादों। नंगौथ' आरो बिहामजो। दानो खालामगोनबा नो? दानो हरनि र'। हेलौ, मालै गायदे आब'? गायदे नङा, आंसो आइ। मा खबरलै आयै? मोजांहाय, मोजांथार। मानि थाखाय एसेबां मोजांलै? जोंसि बिहामजोआ न'आव फैबाय नालाय। मा? जोंसिया न'आव फैदों? बे सैमायालाय मानो फैदों दासो? होखारहरजादों खोना बिबाजैफोरजों, बेनिखायनो फैदों। दासो नांगौ जादों। बेनिखायनोथ' आंखौ दहायनिफ्रायनो फन खालामगासिनो। आबा, सिगांफोर जालांबाय मोनथिगौना? जोंसि बिहामजोआ सिगांनि बायदि नंला, सोलायबाय मानसिया। सिगांनि जाथायफोरखौ बावनानै दा नोंसोरो मिलायलायना थादो आरो आबा। दानो आरो थांफिनगोन, थांलाय फैलाय। बेफोरबायदिबालाय माबोरै जानोलै? आरो आंजों मोजाङैनो रायज्लाया सानसेबो। मोजाङै रायज्लायनो सानबाबो माबा फैसा रानथिंनाय, मानो होनांगौ, न'नि मानसिफोरनो मानो फैसा होनांगौ, आमुक माबा बुंसैलै। बेनिखायनो आं मानसिखौनो नायनो हाला दा।
दाथ' बुंलाना बियो सोलायबाय मानसिया सोलायगोन दे बियो सोलायगोन ओरैनो बुंफ्लानायानो नङा आबा मानसिखौ एसे सोलायनाय रखम मोनमारबाय आं जालांबाय आरो आबा बेफोरखौनो सानबाय थानांला नोंसोर दा जेमोनबाबो हाबा जाबाय नोंसोरथ' गोसोथोलायनाय नङाना फन हरबानो रिसिभ खालामदो आरो नोंखौ दहायनिफ्रायनो फन खालामगासिनो नों खेबसेथ' रिसिभ खालामनो हायोना मानो रिसिभ खालामनो हायो आं मानो मानसिखौनो थिर थिर रागा जोंना दंखायो मिटारसो उथिगासिनो मिटार बाद हो नोंनि मिटारखौ मिथिबाय ना गथ'आ सिं जानानै फन खालामदों नों रिसिभ खालामनो हाया नामा फन हरनानै रायज्लाय सिगांनि बाथ्राफोरखौनो हमबाय थाबा जायाना आरो गोरोन्थि जादोंमोन होननाबो मानिना लादों बियो मिथिगौना नोङो आबा एबारनिफ्राय फन हरबाथाय रिसिभ खालाम दे बायोलै आं मानसिखौनो बासोयो बिनि गोसोआ सोलायबाय आं एसेबो फोथायनायखौनो मोनाखैलै सोलायबाय बियो सोलायमारबाय रायज्लायनायफोरावनो एसे थाल मोनोना आरो आंखौ बिनो फन हरनो होदों बिहामजोआनो नै दानि बावैसो आंजोंनो दङमोन ओमफ्राय आं एसे साइडआव फैदों जुदि आरो आगोलनि बायदि नांज्लायनानै थांफिनोबा नांज्लायला दे एबारनिफ्राय नांज्लायला मोजां जाबाय मालाय निमाहा होदो खेबसेखिनिखौ खेबसे बहुद बार गोरोन्थि मावबाय बे मिथिगौना दे एबार खेबसेखिनिखौ होबावदो आरो लागिबा उनाव नोंखौ बेफोरबायदि खालामबावोबा नोंनि गोसोसै आरो आं जेबो बुंनो थाङा आयै आं एबार खेबसेखिनिखौ निमाहा होनो हागोन खिन्थु आरो नेक्स्ट बार जुदि बेफोरबायदि खालामबावोना न' गारनानै थांनायनि न'आव थाहैयोना आं बेखौ ना थैबाबो निमाहा होलाबो आरो माथोबो होला फनबो रिसिभ खालामला आरो जोंहानाव फैनोबो होला जायगा गैला बिनि एबारनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थि मावोबा आरो नोंसोरनो एसे फैसा होबाबो मेगन सायो आरो गथ'फोरनो बै थाइबानि 10 थाखानि मेथाइ बायना होबाबो दाय जायो मेगन सायो बेफोरबायदि जायो सोरबा मानसिया मोजां मानसिया बेफोरबायदि जायो औ मिथिगौ थेवब्लाबो दा एसे सोलायबाय दे मानसिया सोलायनाय रखम मोनबाय आं जेखि जाया आबा नों दायो फन हरदे आं हरालै गावखौनो हरनो हो दा बेलासे दे आयै दा दोनथ' आङो टाउनावसो थांनो नागिरदों र' दे दायो हरथारदे आबा जागोन दे आं हरा गावखौ हरनो होबानो जाबाय दे जागोन दे रिसिभ खालामालासिनो थानाङा आरो जागोन दे खालामगोन बिबाजै बिदाफोरजों होखारहर जामारदो खोनालै बियो बेनिखायनो फैदों दासो नांगौ जादों दासो हौवानि न'खौ नांगौ जादों दासो हौवा नांगौ जादों दासो बिहाव बिखुनजो नांगौ जादों नोंनो जोंसो असैथ' आयै मा होनना बुंखो गेबगाङा मा आंनि फनखौ खेबसेबो रिसिभ खालामला नामा बियो आंजों सानसेबो रायज्लायला होनना बुंदों नामा आयै एहे बिहामजो रायज्लायगोननो दे दायो हरनो होदो नोंखौ मा आंखौ फन हरनो होदों दायो आयै आंखौ रायदों नामा बियो रायदों आंखौ रायाखै दे बिहामजो थेवब्लाबो बुंदोंमोन आरो मानो गारना थांनायमोन होननानै जेखिजाया दा बेलासे फन हरनो होदों हरबानो जाबाय बिहामजो हरगोन आं आयै दे बिहामजो मोजाङै रायज्लायबानो जाबाय जेबो नांज्लायनाङा ओहो आयै आं जेबो नांज्लाया बियो आंखौ गोरायै बुंबाबो आं बेखौ जेबो बुङा बिहामजो जेबो बुंनाङा दे आङो ओंखाम संहैनोसै र' आयै दिनै आं संगोन दे नाङा दे बिहामजो दिनै आं संनोसै नोङो गाबोन संबानो जाबाय नाङा आयै दिनै जोंसि बाजैया संथों दे मानो होनबा जोंसि बाजैनि संनाय मोनजायैया बेसेबा गोबाव जाबाय आयै दिनै आंनो संगोन दे दे अब्लालाय संबानो जाबाय बिहामजो मा संगोन आयै मा संगोन दा जोंसि बाजैया आंथ' जोंसि बाजैनि बेदर संनायसो जानो लुबैसोदोंमोन जोंसि बाजैनि बेदर संनाया गोथाव जायो आं गोथाव मोनो गायदे आं संबाथाय गोथावै संखायो संनोबो रोंगौ नाथाय बानानैसो सङामोन आङो सिगांबो जेबोखौनो खामानि मावामोन मालाबाल'सो सङोमोन आङो आइया लोमजाबा नङाबाथ' आइया आंखौ संनोनो होआमोन बिदि संनो होयैयावनोथ' जेबो मावनो होयैयावनोथ' आं बांद्राय बादुलि जालांदोंमोन मानसिया बुजिदों आंबो बुजिदों माने सिख्ला टाइमाव जुदि खामानि मावाबा उनाव हाबा जायोबाथाय खामानि मावनो एसे खस्थ' मोनहैमारो ना आंबो मोनगोन खोना मानो होनबा आंबो बारा मावाना आगै नंगौथ' आरो नोंबो दानिफ्रायनो मावग्रा जादो आरो मानोथ' मावा बाजैजों संफाहैदो गरमथार माथोलै आयै दिनै बाजैजों संफाला खोमा दे मालाबाफोर संफागोन दिनै बाबाय आं गरमथार नालाय दा हराव संफागोन दे आं दा हराव दे जागोन दे दा आङो ओंखाम संहैसै होमबालाय आयै मा ओंख्रि संनांगौ आङो दिनैलाय नाबो गैया बेदरबो गैया दावदै दैनो दङ बेखौनो एवबानो जाबाय ओमफ्राय दालि दङ दालि सं जागोन दे आयै पियास होनानै दावदै दैनोखौ बुरजा खालामगोन आं जागोन दे बिहामजो बे पुचुको आगैनियालाय केन्सार बेमार जामारदोंना जामाराखै माथो मानसिखौ इसेबो बेमार जानाय रोखोमखौनो मोनाखै आङो
केन्सार बेमाराथ' जोबोद गिदिर बेमारलै आरो माथो केन्सार बेमार जाबाथाय खानाया गयोनो आंलाय माथो पुचुकु आगैनि खानायखौ गनाय रखमखौनो मोनाखै रोजासो नुदों खानायखौनो आरो मानसिखौनो एसेबो बेमार जानाय रखमखौनो नुवाखै केन्सार बेमाराथ' एसेबां गिदिर बेमार बेखौथ' बोरैबा नुगौमोन ना बेमारा जामारनाय मोनबा आसल मथे पुचुकु आगैनिया बेमार जामारदोंना बेमार जामाराखै ना बेबो जमुना आगै रखम आंखौ थगायबाय बे लाफाथियाबो जमुना आगैयाबो बिमानिया केन्सार बेमार जादों होननानै आंनाव फैसा बिनो फैदोंमोन ना आंबो जेबो साना हौवानो लाफाथिनो फैसाखौ हरफ्लांबाय गाबसोबाय नालाय आंनि सिगाङाव आंलाय नंथारगौ सानदों दा लाफाथिया सोंनोबो होआखै दा आं मा खालामनो आं सोंगोन खोनालै औ आं सोंमारगोन मानो होनबा पुचुकु आगैखौ एसेबो बेमारि रखमानो नुवाखै आं बेमार जानाय रखमानो नुखायाखै बेमार जाबाथाय मानसिखौ एसेबाबो बोरैबा नुखायो लोगोफोर दिनै भिडिअ हगारनाया लेट जाबाय दे मानो होनबा जोंहा दिनै आलासि फैदों आरो ना आङो समखौनो मोनाखै जा एसे सम मोनदों आङो हाखु दाखुयै एसे बानायना दोनबाय आरो ना गाबोनो आङो गोलावै बानायगोन सानदों आरो ना मा जायो मोनथिया जुदि सम मोनोबा आं गाबोन गोलावै हगारसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो दे लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ माने सम गैया आरो ना आलासि फैदों नालाय दे होमबा लोगोफोर बायथ'